बिदिबाबो बबेबा थुफ्लांबा जाया बाल बबेबा थुफ्लांनानै लाबानो जालाबो बिजौआबो మామూలు కాదు అది Loh, sana sih, hai kon ya lah. Ayah. Ayah, nengku bot apa kesat lagi dah. खाली करके रखो मैं आगे तरफ कूद जाऊंगा दोनों पार्क Jangan lagi. जोङो फार्स्ट टेम्पोलाव बेरायनो फैदों बिराद मोजां बरिया जेरै समायना गलिबो बायदों आन्दैयो ने गलिबुआनोखा दिबानदां गलिबु हाबो मोननानै इयाव नाय नै लोगोफोर नाय बिराद मोजां बरियाहाय बरिया लस जानायसो मोनफैयाबा खांजों उनजों खेबदों जोंखौबो खेबनायसो नामा नै सबिताखौ नाय नै सबिताखौ लोगोफ्रानो गोमाजोब्बाय जोंना सानैल'सै अबावबा थांजोब्बाय आइनै संसारा जेरावबो आलदा आलदा नाय नै मानसिफ्रा नाय बिराद गोबां मानसिफोर थाङोनो सिन्दुरखौसो बांगौ ए बे खुनांगौ हाय रे